हायना हाय गवालखाली एडिसी विलेजे जुरुन्द्रपारानि कायसा निशान्त चाकमा बो जे बांग्लादेशनि इलिगेल माइग्रेंट जेटा बांग्लादेशनि फाय हाबैमानि जकर स्लांजाक 6 परिबार ओ 6 परिबार न बो रां चाइचागै कायसाब्रो 1000 के अपताति 62 5 52 मेंडिस नि रां 1000 के लाइचाइ दङ जाते अब बीजेपी आईपीपी दे जुदि गुंडा बाहिनी बा जेकुनो तमा हिनाय रां रोंचानाय जुदि हिंका आंक्लाय स्राय चिंसिनि सालायनाय अब आंगरे निशान्त चाकमा एवं बिनि लगे तेबो दल दङ 7 जन आं स्राय के बुमुबो सायरनाय एवं ओ जे जका जे बांग्लादेशनि चाकमा 6 परिबार अबनबो बुमु आं सायख्राननाय अब ओंखादे 1 नम्बर बुमु ओंखादे विजय स्मृति चाकमा जक नम्बर 4 ने 58 एवं 2 नम्बर ओंखादे समरजय चाकमा जबका नम्बर 59 4 ने साइसाक चाकमा जबका नम्बर 60 एवं सुमित चाकमा जबका नम्बर 63 4 ने देवातन चाकमा 4 ने 66 प्रदीप चाकमा 4 ने 62 बाव अबहायके ए ब्रुनि यागो ए ब्रुन थानियो बाव किंतु चाकमा किंतु आसले ए प्राण ब्रुन जों खुसखेनाय जा प्राग लोकेशन कोनो क्रै चाकमा बाव ओंखादे बांग्लादेशनि ब्रु ताव बाव बना रां खखै जागै निजिनि पार्टीनि तिप्रा मुथानि ब्रु हियै बना बाव रां खखै जागै प्रेजेंट टिचार गो गेताव साइ माखा नाकि बीजेपी आईपीपी जागा रां खगै नाकि बाव खैसा गेचों ओ खैजानानै बाव सामानो 1 नम्बर ओंखादे निशान्त चाकमा बिनि परबती दङ नवीन कुमार बिनि परबती दङ पन्थजय त्रिपुरा बिनि परबती दङ चंद्रशेखर त्रिपुरा बिनि दङ जबाजय त्रिपुरा बिनि परे दङ जलिनजय त्रिपुरा बिनि परे दङ चरनजय त्रिपुरा बजत्त आखे जोगाजोग खायै बाव ओंखादे त्रिपुरा मुथानि नेटाराव ब्रुनो सिक्रू सिक्रा खायै दुमकिरगो हमकिरगो अबाहाके रां बिचार खायै बाव जानायति ब्रुरक गेचों हामबाय गवालखाली एडिसी विलेज प्रधानमंत्री स्वराज योजना ओ रास्तानो फजल मिया मैनेजर बिनि पक्ष থেকে ब्रक जबरदस्ती भावे के हमकी दुमकी सिक्री सुलु खायै बनो नगदी छागै काव संगै ब्रक जों अपप्रचार खायो एवं बीजेपी आईपीपी अपु एवं हजेन त्रिपुरा न 20-25 रां चागै हे चनो नेरो जेटा अपप्रचार खायमानि चनो बन्ना खायमानि अपन ति जों तिनि एक जरुरी एकदम मीटिंग प्रेस मीट माखैका अपन बा आं साननायो सुबरांसा या जों स्राय के तिनि सालायनाय जेखाने जों जुदि फजल मियानि जुदि जों एक पैसा जुदि लाजाव दंलाय दिनै जों स्राय के सालायनाय जों खौसाफानो लाजिया एवं बो रैजिया जों दिनै सालायका फेस टू फेस फजल मियाबो जों दिनै फेस मिट सालायका मोखाङै मोखां एवं जों प्रेस मिटबो जों जतन साग्लायना जतन नुथों अब जाते कायसान पार्टीनो कायसानो तला सिख्लायै पलिटिकल थांगान बागै ब्रो जे तुमा हिनाय बीजेपी आईपीपी जो मुतुमानि जो सुमियो काथालाय तुमानि सुमिना ब्रो जोंना बरनाम खायै एटा कलिं किटु खायै तला सिख्लायनो बागै ब्रो जे त्रिपुरा मुथा सिका कासानो बागै जोंना बाहायके उपप्रचार खायै नेरो सब बाव जोंना बावरो जाते बिस्कां बारबो बाव जाते जोंना बीजेपी आईपीपी आते काउसाय मैया जाते सिकां गासमियानि अबन बागै बाव जोंना उपप्रचार खायरो